दोनदो दे दोनदो जाबाय सैथोनि नारा नांदेरनाय गान्धीजी सिरि थादो साख्रि मावैफ्राबो मोनलायदों होमबालाय जोंहाबो सोरजोंबा जगाजग खालामजाया आरो माबा मैया आसाया फैनानै माबा आयुष्मान कार्ड बानायनांगौ होननानै बुंफैबावबायसो आब' जारलासो मोनबाय आङो बिसिना मालाय माइरं कार्ड दङ ना बिपिएलनि माबायाव एसे खम जाबाय जोंनालाय बहाथो दङ जारलासोहाय आब' परिबर्तन सरकारा बांसिन प्रब्लेमसो खालामबाय जों गैयैफ्रासो बिराद जारलाहाय आब' नुवाखै हनै मालाय थबसा आरो मांगाव मोनहा साख्रि गैया मा गैया देख्लालाय लुलाय मोनजादोंना मोनजायाखै जाखो नोंलाय हो जानानैल' थांनानै थानो हायो नामा मानसिया सोरबा